लोगोफोर आं नोंथांमोनावहाय मोनसे कुइसन सोंनो नागिरदों, खोन्थाहरबानो जाबाय। बे कुइसनानो जाहैबाय नोंनि हेल्थआवहाय जेनेबा किडनिबानो मोजां नङा, जेनेबा नोंनि आथिङा थोंनैबो थाबायनो हाया, पेरालाइसिस जानाय, बा आखायानो थोंनैबो सोमावनो हाया, बाट नोंनावहाय क्रल क्रल थाखा दं, नोंनाव गोजोननाय थागोनसे, सुख सान्ति थागोनसे। मानो होनब्ला खायसे खायसे सुबुंफोरा क्रल क्रल खामायो, बाट बिनि हेल्थआ मोजां नङा। बिनि थाखायनो बिथाङा माने सुख सान्ति गैया। मानो होनोब्ला सुख सान्तिया माखौ बुङो, जेनेबा मा होनोमोनलाय, आथिं मोजां नङा, जेनेबा आथिं मोजां नङिनि थाखाय बेरायनो हाया, थाबायनो हाया, खामानि मावनो हाया, बेनिखायनो सुख सान्ति गैया। हमना लादो जेनेबा मेगनानो थाइनैबो नुवा, जेनेबा बेखौ नों फाहामनो हागोनसे? थाइनै मेगन, जेनेबा मेगन नुयिखौहाय नुहोनो हानाय खालामजागोनसे? जेनेबा क्रल क्रल थाखा गारनानै मेगनानो जाखाला, जेनेबा सोलायनो हागोन नामा? हाया नामा? ना हायो? आं मिथिला। जिखुनु जाया क्रल क्रल थाखा दंबाबो माने सुख सान्तियानो गैया आरोना, सोरनिबा थाखाय।